भाइरेल जाबाय नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो एकदम बेस्रा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो मानसिनाव माबे बुस्थुआ इम्पर्टेन्ट मिन्थिबायना फैसायाल'सो इम्पर्टेन्ट फैसा थायोब्ला नों खामानि मावनो हायै जेबो गैया दिनै जोंबो थाखा फैसा थायोब्ला गाबोननो जोङो मोनसे मा सं नङा भिडिअ नङा जोङो फिल्मबो बानायनो हागोन सासे एक्टरबो जानो हागोन बिदि नङा नोङो सासे सेलिब्रिटिस सोरबा फेमासाल' नों एक्टर जानो हायो एक्ट्रेस जानो हायो बिदि नङा थाखा फैसा थायोब्ला जोंबो गाबोननो मिउजिक भिडिअ मोनसे बानायनो हायो एसे जोंनि गावनि रोंगौथिखौ देखायनांगोन गावनि रोंगौथिखौ एसे माबानांगोन अब्लानो नोङो मिउजिक भिडिअ नङा फिल्मबो बानायनो हागोन आदै मादैमोन कनजिता बर'खौ भिडिअ बानायनाय ना माथो अर जोंजोब्बाय बर' आइजो सिख्लाफोराबो दा कनजिता बर'खौ गासिबो सिनायखायो जानांगौ बिनिनो बागै भिडिअ लानानै फैदों फार्स्टआव क्लिप नुदों दा फुल भिडिअखौ नायबाय था बुजि मोनगोन भिडिअखौ नायजोबालासिनो कमेन्ट खालामनाङा भिडिअखौ नायग्रो दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय हर गेजेरावनो भिडिअ मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो दा कनजिता बर'आ साननैसो सिगाङाव ओरैबायदि गाज्रि भिडिअ बानायोमोन नोंगौ गासिबो मिथिखायो बेफोरबायदिखौ गोबां मानसिया शेयार खालामगासिनोमोन दायो कनजिता बर'आ मोजां लामाथि फैफिनबाय गासिबो मोनसे कमेन्ट खालामदों आरो नेगेटिभ कमेन्टआबो थायो ओमफ्राय मोजां कमेन्टआबो थाखायो ना दा कनजिता बर'नि सङा ओरैबायदि भाइरेल जागासिनो 400Kनिबो सायाव आरोना माने 4 लाखनिबो सायाव थांगासिनो गोबां मानसिया सापर्ट खालामदों दा बिनिनो बागै गोबां हिन्जावफोरा बुंदों कनजिता बर'आ बेफोरबायदि भाइरेल जानायमोन दा बियो सं मिउजिक भिडिअआव बोरै जायगा मोनैलायखो बोरै एक्ट्रेस जालायखो बिलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों दा आंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैया सासे सिस्टारानो बुंखागोन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा बुङो जोङो फार्स्टआवनो जों नायलांग्रोनोसै सिस्टारनिखौ दा बिनि सिगाङावनो आं मोननैसो बुंनो सानदों ओमफ्राय लास्टआव मोननैसो बुंगोन दा फैसा थाखानि लोगोसो खोथा लोगोफोर सोरबा भाइरेल जादों एक्ट्रेस जानो मोन्थाय गैया बिदि नङा मानसिनाव माबे बुस्थुआ इम्पर्टेन्ट मिन्थिबायना फैसायाल'सो इम्पर्टेन्ट फैसा थायोब्ला नों खामानि मावनो हायै जेबो गैया दिनै जोंबो थाखा फैसा थायोब्ला गाबोननो जोङो मोनसे मा सं नङा भिडिअ नङा जोङो फिल्मबो बानायनो हागोन सासे एक्टरबो जानो हागोन बिदि नङा नोङो सासे सेलिब्रिटिस सोरबा फेमासाल' नों एक्टर जानो हायो एक्ट्रेस जानो हायो बिदि नङा थाखा फैसा थायोब्ला जोंबो गाबोननो मिउजिक भिडिअ मोनसे बानायनो हायो एसे जोंनि गावनि रोंगौथिखौ देखायनांगोन गावनि रोंगौथिखौ एसे माबानांगोन अब्लानो नोङो मिउजिक भिडिअ नङा फिल्मबो बानायनो हागोन बायदि जायो आरोना भाइरेल जानाय सिख्लायाल' भिडिअ बानायनो हाया गासिबो बानायनो हायो खालि थाखा फैसानिल' कामाल मानसिनि जिउआव थाखा फैसाल'सोबासो मोनजागोन थाखा फैसाल'बासो नोंखौ मानसिया सोंगोन बैफोरबायदि मोनसे बाथ्रा जानानै फैयो दा कनजिताखौ बुंदों भाइरेल जानाय सिख्लायालाय बर' आइजोआलाय बोरै एक्ट्रेस जालायखो बिलाय भाइरेल जानायखौल' सापर्ट होयो नामा बैफोरबायदि बुंदों गावनि रोंगौथिखौ देखाय गाव एसे दिमागै माबायै मोनसे मोजां खामानि माव फैसा थाखा कामाय एक्टर जानो गोसो एक्ट्रेस जानो गोसो गाबोननो फेमास जागोन नों बानायोब्ला बैफोरबायदि आरोना खालि गावनि रोंगौथिखौल' देखाय नों मा रोंगौ मा एक्टिं खालामनो रोंगौ माबाखौ बेफोरखौ एसे खालामनो रोंबानो जायो बेफोराव फिल्म बानायनायाव भिडिअ बानायनायाव नों जादु मन्त्रनि जेबो खोथा गैलाया बेयाव थाखा फैसानि लोगोसे कामाल बैफोरबायदि आरोना दा आंना बुंनाया बाराद्राय जाबाय बेनिखायनो नोंथांमोना नायग्रो बे सिस्टारा मा बुंदों कनजितानि बागै बेखौनो एसे लानानै फैलायबाय फैदो जों नायग्रोनोसै दान्दिसे आयौ मा कनजिता बर' जाबाय थाखो जेन'बा नोंसोरो हो कनजिता बर'आ मा नोंसिनि थाखाय एलबाम खालामनो मोनलामोन नामा सिगाङावबो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरनो बुजा होनायनि लाइनाव फैबाय लाबोबाय नोंसोरो आरो दा बेसारा मोजां लामाजों थाबायबाय मोजां लामाजों थाबायनो थिनबाय मोजां लामाजों थाबायबाय बेस्रा मोजाङै मोजां भाइरेल जाबाय नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो एकदम बेस्रा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो सान्थियै थानो हो बेस्राखौ सान्थियै थानो हो नोंसोर मा जाजानो लुबैदों बे कनजिता बर'खौ मा जाजानो लुबैदों नोंसोरो सिगाङावबो गाज्रिनि भाइरेल खालामबाय आरो नै दाबो मोजां लामाजों थाबायनायखौ नोंसोर नायनो हायाखै ना मा जाखो
एकदम गोजौआव दावखोनायखौ नोंसोर डाउनाव खालामनो लुबैयो नामा सिगाङावबो मोजाङै मोजां भाइरेल जालांबाय मोजाङै मोजां माबा जाबायमोन फलोवार्स बारायहांबायमोन बे समावनो नोंसोरो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरो इदि बुजानायनि लाइनाव लाबोबाय आरो दा नोंसोरो मालायखौ नायनो हायाखिसै गावजों गाव नोंसोरो हिंसा जालायनाय गावजों गाव नायलायनो हायैसो नोंसिनि आखला मा होननांगौ नोंसिनि आखलखौ दा नोंसोरो सापर्टसो खालामनांगौ बेखौ मोजाङै मोजां दावखोलांथों होननानै सापर्ट खालामनांगौ नोंसोरो सापर्ट खालामनांगौ बिथांखौ साबायखर होनांगौ मालाय बायदिबा बियो सुइसाइड जानानै थैगौमोन बै समावनो बेसारा गावनि लाजिनाय गिनाय लासिंसिं मान सनमानखौ दोननानैब्लाबो बियो फिसा उन्दैखौ लानानै दावगालांनो होननानै दावगालांगासिनो दङ आरो दा नोंसोर बेखौ डाउनाव खालामनो सानबावदों नामा एकदम नायनो हाया नोंसिनि मेगना माबायदि नोंसिनि मेगना बेस्रा एलबाम खालामदों एसे नायनानै इन्जय खालामब्रा नोंसोरबो नायनानै एसे इन्जय खालामनानै सापर्ट खालाम दावगाहो नोंसोरबो देरफा माखासे गिदिर गोलावफ्रा नायनो हाया माथो नोंसोर जाखाबायब्रा नोंसोर फेसबुक इउटुबनि थाखा नोंसोरबो जाबाय जाय होनग्रा मानसि बिसोरबो जाबाय बिथांखौबो जानो होना बिथांखौबो जानो हो नोंसोर नोमा नोम्फानि थाखा नङाथ' बियो नोमा नोम्फानि थाखा नङा जायनो हायो बेनो गोसोबायदि खालामनो हायो थाखा फैसा दङबा नोंसोरबो शर्ट मुभि खालामो ना एलबाम खालामनो हागोन गावनि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानै बेस्रा बियो एलबाम बानायदों दा एलबाम बानायबाय बेखौबो नायनो हाबावला नोंसोरो गोसोबा नोंसोरबो खालाम नोंसिनाव थाखा फैसा दंजायोबा थारमाने गावसिनाव थाखा फैसा गैजायैखाय गावसोर खालामनो हायैखाय मालायखौ बखिदों ना मारै जाखो नोंसिनि लाइनाथ' बिदियावसो फैबाय नङाना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय बेखिनिसै आरोना फार्स्टआवनो आङो बुंखाबाय भिडिअनि गेजेरजों दा बुंलायनांगौ जेबो खोथा गैला सासे सिस्टारा बुंदों बेनिनो बागै दा आङो रावथिंबो लोगो जानानै भिडिअखौ बानायाखै लोगोफोर जास्ट आपडेट होनाय जादों आरो कनजिताया मोनसे खावलायहरदों जाहाथे गावनि मिउजिक भिडिअखौ सोरबा संखौ इउज खालामदोंनो आरोना दा दानना लानो थाखाय बुंहरदों बिथाङा नङाबा कपिराइट हरोनो कपिराइट हरबाथ' चेनेलानो थैखायो नालाय बेनिखायनो दानना लाबानो जाबाय खस्थ'यै फैसाबो गारो नालाय मिउजिक भिडिअ बानायनायाव बेनिखायनो सोरनिखौबा खावनानै भिडिअखौ होयोब्ला एसे माबा जायो आरोना भिउसआ डाउन थाङो गुबुन आवनारनिफ्राय डाउन जालाङो ओमफ्राय गोदाननिया एसे भिउस थाङो आरोना बेनिखायनो दामना लानो थाखाय थिनहरदो दिनैनि भिडिअ बेखिनिसै भिडिअखौ शेयार खालामनायाव लाइक खालामनायाव जास्ट आपडेट नोंथांमोना मा बुंनो गोसो कनजितानि बागै बुंहरबानो जाबाय आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन